खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव गुवाहाटी नोगोरमायाव बिहु आरो जुमुरनि अल रेकर्ड सोरजिखांनायनि उनाव फैगौ 14 जानुवारि खालि मानगोनां हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव बर'नि सुबुंफोरनि थामहिनबा बर' सुबुंफोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ बयनिख्रुइबो देरसिन दिन्थिफुंनायनि बुहुमनां रेकर्ड खालामनो थांखि लानानै बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जिल्लानि मोसाखावरिफोरा गुवाहाटी सुरसजाइनि बागेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव 14 जानुवारिनि थाखाय रिहार्सल खालामदों आरो गोबां रोजा रोजा लाइमोनफ्रा मोसानानै थियारि जानायखौ नुनो मोन्दों। मैयानि समाव बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा गुवाहाटीनि सुरसजाइ स्टेडियामाव नुजाथिहैदों। बेराफारसेथिं प्रमद बर'आ बर'फोरनि बागुरुम्बानि अल रेकर्ड खालामनो थांखिखौ लानानै मोखां बिजाबाव ओरैबायदि लिरदों दि बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों लिरदों, जों बेखौ 2022 मायथाइयावनो सिमां नुदोंमोन आरो दिनै बेयो मोगथां महर लानो थांगासिनो दं। 14 जानुवारि खालि मानगोनां हादोरनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव बर' सुबुंफोरनि दोरोङारि सिख्रि सिख्ला मोसानाय बागुरुम्बानि बयनिख्रुइबो देरसिन दिन्थिफुंनायनि बुहुमनां रेकर्ड खालामनो थांखि लानानै जारिमिनारि बागुरुम्बा दोहौआव 10,000 बर' मोसाग्राफोरा मोसानाय दिन्थिफुंगोन। सुरसजाइ स्टेडियामाव आं बे जारिमिनारि हाबाफारिनि थाखाय थियारिफोरखौ नायदिंगासिनो दं होननानै प्रमद बर' बिथाङा लिरदों। बाक्सायाव एमुवा स्किमनि सिङाव आइजो एसएचजि सोद्रोमाफोरनो चेक रानना होदों। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बिथांखिनि सिङाव गावसुंथा हान्जानि मोनथाव आइजो सोद्रोमाफोरनो साफ्रोमनोबो 10,000 रांनि राङारि मदद होनो थाखाय बाक्सा बिधानसभा बियाबनि कदमतलायाव मोनसे फोरबोआरि चेक राननाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। मैयानि बे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा बियाबनि गासै 3,545 सेल्फ हेल्प ग्रुपनि सा 35,324 सोद्रोमाफोरा हादोरसा सोरखारजों जागायनाय आइजो गोहोगोरा बिथांखिनि गेजेरजों राङारि मददखौ मोननो हादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिसिएलए लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे स्किमनि थांखिया गासै आसामाव आइजोफोरनि दैदेननाय गाव साख्रि मावनायखौ हेफाजाब होनानै आइजो थुलुंगागिरि, रांखान्थियारि आरो उदांस्रि आरो जिउ खुंनायनि जौगाथायखौ बांहोनाय। गुवाहाटी नोगोरमानि बि बरुवा केन्सार इनस्टिट्यूटआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सासे वार्ड गार्लआ साख्रिनिफ्राय होखारजानायनि उनाव देहा फाहामसालियावनो गावखौ फोथैनानै लानायनि खौरां मोननाय जादों। समबारखालि वार्ड गार्लआ केन्सार इनस्टिट्यूटनि बाथरुमाव दौलें लागायनानै गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लादों। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय वार्ड गार्लआ बायहाटानि सनिया राजबंसीमोन। सनियाया नखरनि सासेल' फिसाजोमोन, जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा गोरलैयै लानो हायाखै एबा बिथां सुबुंफोरा सिख्लानि थिरांथाखौ आरो जिउ फोजोबनानै लानायखौ फोथायनो गोब्राब मोनदों। सनियाया राजदीप एन्टारप्राइज मुंनि मोनसे आफादनि सिङाव खामानि मावगासिनो दंमोन। बियो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बै फसंथानाव वार्ड गार्ल महरै साख्रि मावबोगासिनो दंमोन। शनिबारखालि फसंथाना सनिया राजबंसी, सन्जीब बर्मन, ऋतुराज बर्मन, हिरक ज्योति शर्मा आरो नयनमणि डेकाखौ होखारनायनि नटिस होयो आरो बे जाथायनि सोमोन्दै सन्जीब बर्मनआ बुङो दि 2 बोसोर सिगां राजदीप एन्टारप्राइज मुंनि मोनसे फसंथाननि गेजेरजों सा 13 सुबुंफोरा बि बरुवा केन्सार इनस्टिट्यूटआव वार्ड बय आरो वार्ड गार्ल महरै थिसनजादोंमोन। बर्मन बिथाङा आरोबाव बुंबावो, थांनाय नभेम्बर दानाव कैरुल इस्लाम मुंनि सासे बेरामि फैदोंमोन। 10 आरो 15 नभेम्बर खालि बिथांखौ 5 साननि थाखाय थिसननाय जादोंमोन। देहा फाहामसालिनिफ्राय न'आव फैफिननायनि उनाव डिसेम्बर दानाव बिथाङा रुंसारि जादोंमन। बे दानावनो बिथांनि फिसाज्लाया देहा फाहामसालिनि बिबानगिरिनो इमेल हरनानै देहा फाहामसालिनि सिबिथाया मोजां नङा होननानै अजद होदोंमोन। बे अजदनि सायाव बिथा खालामनानै शनिबारखालि 9 फेब्रुवारि खालि जों 7 सुबुंजों गांसे लाइजाम मोनदोंमोन, जायनि गेजेरजों जोंखौ साख्रिनिफ्राय उदां खालामनाय जादोंमोन। बिथाङा बुंबावो, दिनै सनिया राजबंसी, हिरक ज्योति शर्माया डिउटियाव दंमोन। जों 7 मानसिया फसंथाननि बिथोनगिरिखौ लोगो हमनो थांखि लादोंमोन। बियो गावनि जि जोम सोलायनो थाखाय बाथरुमसिम थांदोंमोन। जेब्ला बियो गोबाव समसिम फैफिनाखैमोन अब्ला जों बिखौ लिंहरनो नाजादोंमोन। जेब्ला बियो फनखौ फिननाय होआखैमोन अब्ला जों बाथरुमखौ नायनो थाङोमोन। अब्ला जों नुनो मोनो दरजाखौ खेवनानै दरजाखौ सिफायदोंमोन आरो बे समाव बै थासारियाव बिथांखौ नुनो मोन्दोंमोन होनना बिथाङा बुंदों।
मोनसे दुखुनांथाव जाथाय हमगार्ड निर्मल नार्जारिया डिउटि मावबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिजों सौख्लायलांजाना जिउ गोमादों। गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुर सिमलटापुआव मैया थांनाय हरनि 11:30 रिंगायाव डिउटि मावबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिया उनफारसे सौख्लायलांदों। लोगो लोगो जायगायावनो गोब्राब जोखोम जानानै जिउ गोमायो हमगार्ड निर्मल नार्जारिया। क'क्राझार जिल्ला हमगार्ड गथुमा जाथायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। आसाम सोरखारनिसिम निर्मल नार्जारिनो अनसुंथाइ होनो खावलायदों। आसाम सोरखारनि बानजायनायाव बोहैथि दाननि फैगौ 17 जानुवारि 2026 खालाराव बागुरुम्बा दोहौ बिमुंजों बर' हारिनि जारिमिनारि बागुरुम्बाखौ 10,000 मोसाखावरिफोरजों गुवाहाटीनि सरसजाइ स्टेडियामाव मोसाहोफुंनांगौनि थांखिजों बर'नि मोन 30 आफादफोरखौ लानानै आसाम सोरखारनि ग्रुप अफ मिनिस्टार थामहिनबा GOM जों सरसजाइनिनो अर्जुना बागेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव सावरायलायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी आरो बारग' थुनलाइ नेहाथारि समित नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बारग' NDBनि मोनसे दुखुनांथाव खौरां। बारग' NDB रंजालु मोसाहारि एबा एम रैखाथिखौ मैया तेजपुर कर्टआव हाजिर जाहैनाय समाव हमनानै तेजपुर जोबथेसालियाव दैथायहरदों। बारग' NDB रंजालु मोसाहारिया सनितपुर जिल्लानि कैलाजुलि माइदांफुर गामिनि दुपेन्द्र मोसाहारिनि फिसाज्ला। मैया कर्टआव हाजिर जानायनि खालारनि थाखाय बिथाङा हाजिर जाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा जोबथेसालियाव जोबजादों। बिथाङा 37 नं बेचनि बारग' NDB मोन होनना मिथि मोनदों। खोला कामरुपनि पलासबारि ओनसोलनि फालांगियारि मिरु बिजयनगराव पुलिस आरो खुंथायखौ सामलायनानै मुलाम्फा गोनां गुटखा फालांगि खालामनायल' नङा, बे ओनसोलाव गुटखा जाग्रा गोबां सुबुंफोरा सिनाय मोनै बेरामफोरजों भुगिनांगासिनो दं। नाथाय जिल्ला सावस्रि बिफान आरो पुलिस खुंथाया बेफोर जाथायनि सायाव जेबो जिंगा सियाखै। बेजों लोगोसे बिजयनगराव माखासे थगायसुला फालांगिरिफोरनि लोगो नांनानै सोमजिनाय गुटखानि आर्टिफिशियेल आंखालनि थाखाय ओनसोलनि फालांगियारि ओनसोलफोराव गुटखानि बेसेना थाद'नाय गैयै बांलांगासिनो दं। जायनि जाहोनाव बिजयनगराव माखासे हलसेल फालांगिरि आरो आब्रुथि गैयै बायजोनि फालांगिरिफोराबो गुटखानि आर्टिफिशियेल आंखाल सोमजिगासिनो दं, बेसेन बांगासिनो दं आरो खुस्रा फानग्राफोरनि सायावबो नारसिनगासिनो दं। जायनि थाखाय खुस्रा फालांगिरिफोरा हलसेल फालांगिरिफोरनिफ्राय गोबां बेसेनाव गुटखा बायनो गोनां जादों आरो मोनफ्रोमबो पेकेटखौ 10 रांनि सोलाय 12 आरो 15 राङाव फाननो गोनां जादों। माखासे फानग्राफोरा अजद होदों दि बे ओनसोलनि मोनसे गोजौ थाखोनि गुटखा कम्पानिजों लोगो नांनानै थगायसुला हलसेल फालांगिरिफोरा खोला कामरुपआव गुटखा सिन्डिकेट खुलिनानै होदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां सुपारिनि बेसेन बांनायनि उनावबो पलासबारि आरो बिजयनगर पुलिसआ बे बेलायाव जेबो गोसो होआखै एबा थिरांथा लायाखै। अजद होनाय दं दि बिसोर खालि कमिसननि रांखौल' सोमोन्दो लाखिदों। फारसेथिं ओनसोलाव बांद्राय सुपारि जानायनि जाहोनाव सिनाय मोनै बेरामफोराबो बांबोगासिनो दं, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव मोनसे रोखोमनि गिखांनाय सोमजिहोदों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोरनि खाथि खाला सुपारि फाननायनि फालांगिया सोलिगासिनो दं। अब्लाबो पुलिस खुंथाया जेबो नोजोर होआखै। माब्लाबा माब्लाबा गाव बुंजानाय दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव 2 एबा 3 हानजाया बे फालांगिनि हेंथायै हाबाफारि लादों। नाथाय जोबनायाव बेफोरखौ सामलायनाय एबा माखासे खौरां मोननाया गोरोन्थि जादों। सोंथि सिखांदि दै बिजयनगर ओनसोलाव बे फोजोबस्रांग्रा सुपारिनि हेंथा गैयै फालांगिया सोलिबाय थागोन नामा? नोजोर होनो गोनांदि आदार आरो सावस्रि बिफाना इयुनाव बे आयेन बेरेखा हलसेल फालांगिरिफोरखौ दबथायनो थाखाय मा राहा लागोन? क'क्राझारनि कारिगावआव XBLT मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि कारिगावआव XBLT मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे गोसोखां पार्कखौ बड'लेण्डनि गोजोन आरो दावगानायनि थाखाय बारग' BLT सोद्रोमाफोरनि बावसोमनायखौ मान होनो थाखाय जौगाखांहोनाय जादों। बेनि थांखिया बिसोरनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय, हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनाय आरो इयुन जोलैफोरखौ बावसोमनाय आरो सिबिनायनि बेसेनजों थुलुंगा होनाय। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन थामहिनबा इसर'नि PSLV C62 मिशनाव मोनसे बेले-बेजे जानायनि खौरां मोननाय जादों। इसर'नि मासिगिरि डक्टर बि नारायण बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि
सेटेलाइट लन्च जानायनि माखासे मिनिटनि उनावनो ग्रहसाफोरजों सोमोन्दो गोमारदोंमोन, जेराव ग्रहसाफोरखौ लानानै थांनाय PSLV C-62 रकेटखौ समबारखालि फुंनि 10:18 रिंगायाव श्रीहरिक'टानि सतीश भवन सेन्टारनिफ्राय जाफुंसार महरै हगार हरनाय जादोंमोन। बे रकेटआ गुदि ग्रहसा EOS-N1 जों लोगोसे मोन 15 हादोरारि आरो हादोरनाङारि ग्रहसाफोरखौ लानानै थांदोंमोन, जेराव प्रक्षेपणनि गिबि खोन्दोआ जाफुंसारै मदद मोनदोंमोन। उननि समाव आरोंदायारि फारागथिफोरा मिशनखौ हेंथा होदोंमोन। डक्टर बी नारायण बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव आरोबाव बुंबावनाय बादिब्ला दि लन्च खालामनायनि उनाव मोनसे थि थाखोआव ग्रहसाफोरजों फोनांजाब राहाया गोमारदोंमोन। जाथायनि जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय इसर'नि बिगियानगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो गुवारै डाटा एनालिसिसखौ जागायदों। बिथाङा मख'बावो दि बे बेले-बेजेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय मिशननि मोनफ्रोमबो थाखोनि डाटाफोरखौ नायफामनायनि खामानिया सोलिगासिनो दं। फिन आरोबाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरारि जथुम्माया जोबनाय लोगो लोगोनो गाहाय नेहाथारि महरै फिन आरोबाव सायख'जाबावनाय नीलकान्त गयारीखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा फन कलनि गेजेरजों दम हरनायखौ लानानै नीलकान्त गयारी बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ओरैबायदि लिरदों, जेराव बिथाङा बुंदों, हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि। सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं आं नङा होननानै बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा पस्ट खालामदों। स्टेट बैंक अफ इन्डिया थामहिनबा SBI आ गावनि ATM आरो अट'मेटिक डिप'जिट काम उइथड्रल मेसिन थामहिनबा ADWM लेनदेननि बेसेनखौ सोदांबाय। हादोरनि बयनिख्रुइ देरसिन पाब्लिक सेक्टरनि बेंकआ गुबुन बेंकनि ATMखौ फ्रि सिमानि बारनानै बाहायग्रा कास्टमारफोरनि थाखाय मासुलखौ बांहोदों। सोदांनाय सुल्कफोरा 1 दिसेम्बर 2025 निफ्राय गोहोम गोग्लैदोंमोन, जाय बे एखे बोसोरनि SBI नि बादिब्ला इन्टारचेन्ज मासुल बांनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों, जायनि थाखाय ATM जों सोमोन्दो गोनां सिबिथायनि बेसेनखौ नायफिननो गोनां जादों। फेब्रुवारि दाननि उनाव बेंकनि गिबि बेबादि बारायनायखौ दिन्थिदों। सासे मेडिकेल फरायसाया समबारखालि बेंगालुरुनि सन्दापुरायाव गावनि न'आव गावखौ फोथैनानै लादोंमोन। बिनि नखरनि सुबुंफोरा कलेजनि फोरोंगिरिफोरखौ गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादोंमोन। जिउ गोमानाय आइजोनि बिमाया अजद होनाय बायदिब्ला हाथाइ बिगियान फरायबाय थानाय यशस्विनीखौ बिगुरनि गाबखौ लानानै गावनि क्लासमेटनि सिगाङाव बिबुंसार होगिरिफोरा लाजिफोनांदोंमोन। लोगोसे अजद होदों दि स्टाफआ बिथांनि डक्टर जानायनि लुबैनायखौ सोंथि खालामदोंमोन आरो गाज्रि बिथांनि सायाव मुं सुदोंमोन। अजद होनाय बादिब्ला बिबुंथिफोराव आइजोनि गाननाय जोमनायनि सायावबो सोंखारिजाथाव बिबुंथि लाखिदोंमोन आरो खेबसे मेगन सानायनि अजद होनायनि उनाव सेन्सिटिभ नङै रावबो बाहायदोंमोन। अजदआव आरोबाव बुंनाय जाबावदों दि यशस्विनीखौ सेमिनारफोराव बाहागो लानो गनायथि होनाय जायाखैमोन आरो रेडिअल'जि केसनि खामानि होयैनि थाखाय सोलोंथायारि महरै दुखु होनाय जादोंमोन। फरायसालिमानि प्रिन्सिपालजों लोगोसे साबा बिबुंसारगिरिफोरनि हेंथायै सूर्यनगर पुलिस थानायाव केस होनाय जाबाय होनना मिथि मोनदों। खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै मोनाबिलिनि खौराङाव नोंथांमोननि सिगाङाव फोसावनो लादों BTC जों लोगोसे गासै मुलुगनां खौरां। गिबि खौराङाव दङ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावग्रोनो लादों बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ NDB-नि गायसनगिरि NDB-नि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं आरो बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB-फ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन, सोरखारनि हेंथायै गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ। बिथां बादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनांगौआ जोंनि साफ्रोमबो सुबुंनि बिबान, थामहिनबा बर' सुबुंफोरनि आखायाव थानांगोन। सोर सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां फैजानो हास्थायो? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' NDB-फोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां Btr नाब्लानि बेल हियारिंआ जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन, जेराव उखिला बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बेनि बागै जेबो खौरां गैलिया।
जेराव 2025 जोबनानै थांनायनि उनाव दायो 2026 सफैनायनि उनावबो बिथांनि बागै जेबो खौरां मोननाय जायाखै। आसा खालामो बिथां गेदेमानि थामहिनबा रन्जन दैमारिनि बेल हियरिंआ बे बोसोरावनो जागोन आरो जाहाथे बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायो बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'फोरनि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु, XNDB, UBPO आरो भारत सरकार आरो आसाम सरकार जथायै बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरिफोर, UBPOनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि, एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेनगोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादों बिटिआरनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेनगोसा सागानगिरिया बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि समाव बेबादि मोनसेबो एकर्ड गैयादि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियाव थानांनाय। बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों XNDBफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासिबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाया बिटिआर एकर्डआव दंमोन। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादों। बेनि अनगायै गोबां माखासे थाबावनाय बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं। 2025नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया फिन सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि थाखाय? थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन, खुंथाय सोरखारनि हेंथायै गारां दिखांनांगोन, बाथ्रा बुंनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव गैयै समाव हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समावनो थाबैनो जेलनिफ्राय बिथां गेदेमाया उदां जानो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय आरो बिथां हाग्रामा महिलारियावबो जाहाथे बिथांनि गेदेमानि उदां खालामनायनि हाबा मावगोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।